दिनै बे गोथार मोनाबिलियाव कैथलिक मिडियानिसिम आंनि गोजोननायखौ बावहरनाय थाबाय, खुलुमबाय। जों दिनै बेयाव 2022 जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टनि जोनोम सानखौ फालिनो थाखाय बेयाव जथुमसे जादों। जों दिनै बे प्रभु जिसु ख्रीष्टनि जोनोम सानाव एबा बे जागोमा हराव गोबां मानसिफोरा बेयाव जथुमसे जादों। जोंनि टांग्ला पारिसआव दिनै टांग्ला पारिसनि सिङाव थानाय 44 मण्डलिनिफ्राय फैनाय कमसे कम 5,000 मानसिया बेयाव जथुम जादों। आरो बेनि अनगायैबो खाथि खालानि गामिनिफ्रायबो गुबुन धोरोमनि फोथायारिफ्राबो बेयाव बे जागोमायाव नायनो थाखाय बिथांमोनाबो बेयाव सफैनो हादों। गासै 7,000 मानसिया बेयाव दिनै जों नुनो मोनदों। जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टनि 2023 बोसोरसालिया बे खुंथायखौ जों बे खुंथायाव बाहागो लानानै जों जोबोद गोजोननाय रंजानाय मोनदों। दिनै बे खुंथायाव गोबां समायना रमायनायै डेक'रेसन खालामनायखौ जों नुनो मोनो। दिनै पेन्डेल आरो बेबायदिनो लाइटिं डेक'रेसनफोरा जोबोद मोजां जादों आरो बहुद मानसिफोरानो बेखौ मोजां मोनदों। दिनै बे समाव 10 बाजिनिफ्राय जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टनि जागोमाखौ जागायजेननाय जागोन। प्रभु जिसु ख्रीष्टआ 12:30 बाजियाव बे संसाराव जोनोम लादोंमोन आरो बेबायदिनो दिनैबो बे जोनोमनि जिथु जागोमा, जिथु पवित्र मिसा बलिदान, बेयो जागायजेनसिगोन। आरो बे पवित्र मिसा बलिदानाव गासै फोथायारिफोरा बेयाव बाहागो लागोन आरो ख्रीष्टनि जोनोम सानाव जों साफ्रोमबो गोथार मिसा बलियाव जोङो बाहागो लागोन। आरो दा 10:30 बे जागोमाया जागायजेननाय जागोन। दिनै जों बोसोरफ्रोमबो बे जोनोम सानखौ जों खुंबोदों। देग्लाय 2023 बे 24 डिसेम्बरनि हरावबो बे टंग्ला पारिसनि सिङाव जोंनि बे टंग्ला पारिसनि दौरि मार्कुस लाक्रानि दैदेननायाव बे जागोमाया गाजा गोमजायै खुंनाय जादों। आरो बे खुंथायाव गोबां ख्रीष्ट फोथायारि आरो ख्रीष्ट फोथायारि नङै सुबुंफ्राबो बाहागो लानानै बे बे गोथार फोरबोखौ समायना रमायना खालामदों। आं दिनै जों जामफ्राबारिनिफ्राय फैनानै जोंबो जोबोद गोजोननाय आरो रंजानायखौ मोनदों। जों फोथायो बे 2022 मायथाइनि सिगां जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टआ जेरुसालेमाव बेथलेहेम नगराव सारि जादोंमोन आरो बे फोरबोआ बुंदों, आं जगतनि स्रां। जायफोरा आंखौ फोथायो बिसोरो खोमसियाव थाया, बिसोरो स्राङाव थायो। आरो जायफोरा ख्रीष्टखौ नाजावो बिसोरो अनन्त जिबनखौ बिसोरो मोननो हायो। बेनिखायनो आसा खालामदों 2022 एबा 2022 मायथाइयाव आं आसा खालामदों दुलाराय बुहुमावनो जिसु ख्रीष्ट फैनायजों, बे संसार फैनायजों संसारा सान्ति जागोन आरो गोजोननाय जागोन। आरो ख्रीष्टआ बे
ख्रिस्ट'नि सासना बे संसार मानियावनो जेरावबो गोसारगोन आरो जों दिनै मिथिना मोनदों जे ख्रिस्ट'खौ बे संसाराव गोबां मानसिफ्रा बेखौ माने नाजावदों आरो बे नाजावदों आरो बासायजानायखौ मोननो हादों। आं दिनै मा बुंनो दिनै प्रभु जिसु ख्रिस्ट'आ बे संसारनि स्रां एबा संसारनि पहर दिनै गतै बुहुमावनो बे पहरा बुहुमखौ माने सैथो लामाजों दैदेनलांनायाव लामा दिन्थिदों। मानोना प्रभु जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आंनो लामा आंनो सैथो आंनो स्रां मये बात मये सत्य मये जीवन। बेनिखायनो जायफोरा ख्रिस्ट'नियाव फैयो बिसोरो जोबनो गैयै जिउखौ मोननो हायो। आंनि बुंनो गोनाङा एसेनोसै।